इउपिपिएलआव बिपिएफ आरो कंग्रेस बायदि बायदि दोलोनिफ्राय मासाब जाफैदों होनदों। नाथाय गासै मिटिङावनो 400 जननि बारा नङामोन। बोरै 1200 जन मासाब जाफैखो? जोंनिफ्राय थाङाखै। उदालगुरिनिफ्राय कयजन थांदों होनदों, खिन्थु गावसिनि भटार्सखा, गावसिनि सिगांनि भटार्सखा जोंनि बिपिएफ दोलोनि बिपिएफ सापर्टार हिसाबै सासेबो थाङाखै। बिपिएफनो भट होग्रा हिसाबै जोंनिफ्राय सासेबो थाङाखै। आरो हायोब्ला बिथांमोना दिनैनि गेजेराव भिडिअ क्लिप खालामनानै जोंनो देखाय बबे सावगारिनि पिक्सारनि भटार्सआ बिपिएफ भटार्सआ इउपिपिएलआव थांदों मैयानि थाइखाजरा राइन' क्लाबाव जि प्रग्राम जादोंमोन फोथाराव देखायनो हायोबा देखाय। बेथ' सैथो खोथा, बे सैथो खोथा। जोंबो नुदों, जोंनिफ्रायबो जों मानसि थिनहरदों। बिथांमोना 1200 जन 1200 सा माने इउपिपिएलआव बिपिएफ आरो कंग्रेस बायदि बायदि दोलोनिफ्राय मासाब जाफैदों होनदों। नाथाय गासै मिटिङावनो 400 जननि बारा नङामोन। बोरै 1200 जन मासाब जाफैखो? बेखौ साफ्रोमबो रायजो राजाया मिथियो। दिनै मथथे बेखौ जोङो बुंलायनांला, साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ। जोंनिफ्रायथ' थाङाखै, सान्थिपुरनिफ्राय जोंनिफ्राय थाङाखै। उदालगुरिनिफ्राय कयजन थांदों होनदों, खिन्थु गावसिनि भटार्सखा, गावसिनि सिगांनि भटार्सखा जोंनि बिपिएफ दोलोनि बिपिएफ सापर्टार हिसाबै सासेबो थाङाखै। आरो बे माबा नङा आरोखि, जों फोथायनोनो हाया। सान्थिपुर प्राइमारिनिफ्राय थांदों होननानै बुंदों, खिन्थु उदालगुरि साइडनिफ्राय हादारनिफ्राय गावसिनि भटार्सखा हिसाबै थांदों। खिन्थु जोंनि बिपिएफ दोलोखा हिसाबै बिपिएफनो भट होग्रा हिसाबै जोंनिफ्राय सासेबो थाङाखै। आरो हायोब्ला बिथांमोना दिनैनि गेजेराव भिडिअ क्लिप खालामनानै जोंनो देखाय बबे सावगारिनि पिक्सारनि भटार्सआ बिपिएफ भटार्सआ इउपिपिएलआव थांदों मैयानि थाइखाजरा राइन' क्लाबाव जि प्रग्राम जादोंमोन फोथाराव देखायनो हायोबा देखाय। बिथांमोना ससियेल मिडियाआव गोबां थायोमोन, गोबां होयोमोन, नाथाय ओइदिनखालिनि जि प्रग्राम बेनि जेबो जों इसेबां ससियेल मिडियाआव नुनो थाङाखै। आरो नोंथांमोनाबो मिथिगौ, रायजो राजाबो गासिबो मिथिगौ, जाय बिथांमोना ससियेल मिडिया नायो।